बेयाव जाग्रा दङ बेयाव माबा मोनसे जाना लानोसै जों मोनफैबाय नै बेयाव टिकेट होयो टिकेट काउन्टार आजिखालि माने 600 सासेयाव आगोल 500 आरोना आगोल खनसे फैखांखाबायमोन नोंथांमोना गोसोबा फैनो हागोन गोजान गोजानाव थांस्लायस्लाय खाथियावबो दसेनि थाखाय इन्जय लानो हागोन आरो बे गानस्लायग्रा जायगा बेयाव बुट गाननांगौ आरोना जुथा
Pesan sampai lagi rumah teh. Foto kisah foto. Foto kisah itu.